नै फंबाय बिनानावमोन, गोजाम बोसोर 2023 मायथाइया बारलांबाय। 2024 मायथाइनि जानुवारि दानाबो बारलांनोसै। नों बुंदोंमोन नङासै, गोदान बोसोराव बेखौ मावगोन, बैखौ दोनगोन, गोदान मिजिंजों खारफागोन, गोदान सिमां सुजुगोन, मोजां हाबाफारि लानानै आवगायलांगोन, लोगोसे बिमा बिफानि मेगनाव खुसिनि मोदै बोहैहोगोन, मिनिस्लु मिनिनाय लाबोगोन होननानै। दिनै गोदान बोसोर 2024 मायथाइनि जानुवारिया बारलांनोसै। नाथाय दिनै नों मा खालामदों? पिकनिक जानाय, पार्टी जानाय, बहाबा बेरायनाय, बेजोंनो दिना थांनोसै। मालाय केलेन्डारा सोलायबाय। 2023 मायथाइनि जायगायाव 2024 फैबाय। नाथाय नों बे जायगायावनो थाबाय। दोरोददो, बे जायगानिफ्राय नोंबो सोलायदो, बहाबा जायगा लानानै थांखि लाहैदो। नैबे मोनसे जायगाखौ लानानै नों फेसबुक गेलेनाय, वाट्सएप गेलेनाय, इन्स्टाग्राम गेलेनाय, बेफोरखौ बाद होथ'दो। दा बे सम नंलिया। समा रावखौबो नेया, समा रावखौबो अना, समा रावनोबो खाबु होआ। समखौ नोंसो बाहायनो रोंनांगोन, समखौ नोंसो थिनो रोंनांगोन, समजों नोंसो खारफानो सोलोंनांगोन। नाथाय समा रावखौबो नेया। फंबाय बिनानावमोन, 2024 मायथाइ सफैब्ला गोबां खामानि मावगोन, गोबां सिमां सुजुदों नङामोनसै? न' लुगोन, गारि बायगोन, मटर बायगोन, बायदिसिना मोजां खामानि मावगोन। नों सानदोंमोन नङासै? बेखौ मावगोन, बैखौ मावगोन, ओरैबायदि खालामगोन, बेफोरबायदि नाजागोन होननानै। मोजांबो मोनदोंमोन, गोजोनदोंमोन नोंनि साननायखौ, नोंनि मावगोनखौ मिथिनानै बिमा बिफाया। नाथाय दिनै बिमा बिफाया नुबाय, सानफ्रामबो जानुवारि दानसे पार्टी जानाय, बहाबा बेरायहैनाय, पिकनिक जाहैनाय, बेफोरखौ नुनानै बिमा बिफाया नोंनि फोथायनायखौ लायाखिसै, नोंखौ फोथायनाय लायाखिसै। सिगांनि बायदियानो जाफिनबाय। बहाथो गोदान बोसोर फैदों? जाबाय 2023 मायथाइखौ बिदाय होदों, बाय बाय होदों। 2023 बाय बाय, 2023 बाय बाय, 2023 बाय बाय, 2023 बाय बाय। माने बिसोरो बाय बाय होग्रा, ओमफ्राय नै बिसोरो वेलकाम खालामग्रा ना। गोजाम बोसोरखौ बिसोरो बिदाय होनो नागिरदों, आरो नै बिसोरो जाबाय गोदान बोसोरखौ बरायदों, वेलकाम खालामदों ना। दानिया वेलकाम खालामगासिनो दं बिसोरो बिरादनो। Bye bye. 2023 bye bye. 2023 bye bye. 2023 bye bye. 2024 welcome. 2024 welcome. 2024